Maaf bibaran nih बेरेफुंजानि गुसुथार खुलुमबाय गुड मर्निं लोगोफोर बेरेफुंजानि गुसुथार तामिलनाडुआव बिराद गुसु गोजांलायदों दिनै जेकेटसो गाननानै मावनानै फुरा खुवा खुजोबदों नै फुरा खुवा खुजोबदों गुसुथार जेकेट गाननानैसो डिउटि मावनानै दिनै थानोनो हाया गुसुआ सुहाबजोबखायो खुलुमबाय बयखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअआव गासिखौबो बरायबाय बेरेफुंजानि नोंथांमोननोबो नै बेनो जोंनिया बेरेफुंजानि 7टा जाबाय सानानो ओंखाराखै दाबो उनाव गुसुआनो खुवा खुजोबनाय ना बिरादनो गुसु जादों बोरै दं गोजां बोथोरनि बयहाबो मालाय गुदुं गुदुं उन्दुनो मोन्दों जोंहासो नै डिउटि मावनानै गुदुं ना गुसु मिथिला मावसोमलागासिनो जेकेट गानाबाबो उफाय गैया डिउटि मावनांगौ जायो नै फुरा कम्पानि सोलिगासिनो ओरैजाय मेसिन आखाया फुरा ग्रिस गोजाने हराव नोगोद मेसिन गाज्रि जादों जोंनिया नै फुरा मेसिन सोलिगासिनो ओरै सिङाव नैबेनो आरो जोंना मेन गेटआ नै ओरैजाय 2+ माने लेखा माबानाय बारे गुसुथार मासे मोजांलै दिनैनि दिनालाय बारे माथो सासेबो साबसक्राइबखौनो खालामालै रावबो मानो खालामाब्रा खालामलायदो दे आंखौबो सापर्ट खालामदो सापर्ट खालामबासो गोसोफ्रा एसे मोजां मोननानै दैलि भिडिअ होनो गोसो जायो ओंखायनो थांदोंब्लाबो नायाबाबो ओरैनो साबसक्राइबल' होनानै थां उनफ्राव नायबाय थागोन ना मा होनो लोगोफोर साबसक्राइबल' खालामदो 1K खालामना होदो थाब थाबनो दासो गोदानसो फैदों नै जोंना ट्रेक्टरा डेन्जार मडेल ओरै मानसिफोरा नै